मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि अननायाव माखासे जेनाखि जोबथेसालियाव थानाय एनडिबि भुटान जेलफोराव दंमोन दिनै बिथांनि अननाय बा बिथांनि हेफाजाबनि गेजेरजों दिनै जों उदां खालामनानै दिनै लानानै फैबाय आरो माखासे जेनाखि दंबावो बिसोरनि थाखायबो बिटिआर सरकारा नाजागासिनो दङ मावनो बा मावगासिनो दङ बिसोरनि थाखायबो थाबैनो माने उदां जानायनि लामायाव फैगासिनो दङ होननानै आङो बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों आं बेखौ फोरमायहरगोन। दा आङो एनडिबिनि जेनाखि नामावहाय जेनाखि एनडिबि जानानै मावनायनि सायाव दिनै आङो 2018 सनावहाय आङो नागालेण्ड जेलाव हमजादोंमोन आरो एनसि जादोंमोन बोसोरसे 19आव गबोदों। दा गबोखांनायनि उनावहाय जोंनि क'क्राझार समस्तिनि मानाव गेदेर एमएलए लरेन्स इस्लारि सारनि हेफाजाबनि गेजेरजों दिनै आङो रानिं माने केसखौ सोलिगासिनो दङ आरो आंनि केसा दिनै जोबनो फैगासिनो दङ। मानो होनना बुङोबा दाखालि आर्मिनिफ्राय फैबाय आरो आर्मिनिफ्राय फैखांनायनि उनाव नै 13 थारिख नभेम्बर गाबोन। दा गाबोननि दिनाव केस थानाय हिसाबै आं दिनै ओंखारदों आरो गाबोननि दिनावबो साखि फैबावगोन पुलिसनिफ्राय। दा बेयो फैखांजोबनायनि उनावहाय माने आंनि केसा जोबनो फैगासिनो दङ। मानाव गेदेर एमएलए लरेन्स इस्लारि सारनि हेफाजाब बा अननायनि गेजेरजों दिनै जोबनायनि सायाव बा जोबनो फैनायनि सायाव आङो गोजोननायखौ मोनो, गोजोननायखौ फोरमायो आरो लोगोसे आंजों लोगोसे जेसेबां दं बिथांमोनाबो दिनै माने केसा जोबफानो फैगासिनो दङ। आङो बेखौनो दिनैनि गेजेराव फोरमायो। नागालेण्डआव गाबोन कर्टआव थांगोन। आंनि नामा समर बसुमतारी। नागालेण्ड कर्ट 13 थारिखआव कर्ट थानाय हिसाबै आङो दिनैनि दिनावहाय बेखौनो आं बुंलांनो नागिरदों। मानो होनना बुङोबा मानाव गेदेर एमएलए लरेन्स इस्लारि सारनि अननायाव आङो दिनै मोजाङै मोजां नागालेण्डसिम माने सानफ्रामबो माने मोजाङै मोजां आङो कर्ट मारिगासिनो दङ आरो लोगोसे बेल' नङा, बिथाङा दाखालिसो आंनि मिसेसआ जेनाखि बेमार जादोंमोन, बेमार जानायाव आगस्टिनाव दोनहैदोंमोन, बेयावबो बिथाङानो हेफाजाब हरखादों आरो 7 थारिखआवसो हरदों बेखौ लोमजानायनि माबाखौहाय। दा बेयाव हरसे हरनानै आरो दिनैबो नागालेण्डआव थांनायनि बेलायावबो बिथाङा हेफाजाब होदों। बेखायनो आं बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोयो आरो लोगोसे बेनो जोंनि जेनाखि सरकारजों गोरोबनाय बा सरकारजों हेफाजाब होफैनाय बा सरकारजों मिलायनाया बेनो। मानो होनोबा सरकारजों मिलायाबा बा सरकारजों गोरोबाबा जोंनि जेनाखि समस्या जेंना बे बोस्रांजानाय नङा होननानै जोङो जेरैबायदि आसा खालामनानै जेरैबायदि सरकारखौ जों हेफाजाब होदों, फैनानै हेफाजाब होफैदों, बिथांमोनहाबो थिग बेबायदिनो जोंनि सायाव बिथांमोनाबो हेफाजाबखौ होगासिनो दङ। दा बेखायनो आङो खावलायहरबावो, मानो होनना बुङोबा बयबो जेसेबांनाखि जेंना गोनां बा जेसेबांनाखि समस्या गोनां बिथांमोन दङ, दा बिथांमोनहाबो सरकारखौ हेफाजाब होयो आरो सरकारखौ हेफाजाब होआलासिनो अपोजिसन जानानै थाबाय थायोबा, सरकारनि बिरुद्धि जानानै थाबाय थायोबा निस्सय आं बेखौ सानो माने बिथांमोननि जेनाखि जेंना बा केस बा समस्या बेफोरो सुस्रांजानाय नङा। जेरैबायदि थिग आंना नै फैनो एबार नेक्स्ट समावनो आंना माने केसा फोजोबनो हानाय जेनाखि अबस्थायाव फैबाय, गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जेरैबायदि बिटिआर गभर्नमेन्टनि जेनाखि नाजानाय, दिनै भुटान जेलनिफ्रायबो दिनै 6 जन बिथांमोनखौ लानानै फैबाय, बेबो मोनसे गोजोननाय आरो हानायखिनिखौ माने गासैखौबो पाब्लिकफोरखौबाबो रायजो राजाफोरखौबाबो माखासे सरकारनि बिथोन मथे बा सरकारनि जेनाखि मावनाय बा जेनाखि थांखि लादों बे बिराद मोजां मोनदों। जोंबो बेखायनो इउपिपिएल दोलोनि जेनाखि मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ जों हेफाजाब होनायजों लोगोसे जोङो बिथांखौ जोङो गोजोननाय होयो। फैबाय थानाय समफोरावबो जाहाथे जोंनि माखासे जेनाखि समस्या थासारि जेखि जेंना ओंखारा मानो बिथांमोननि अननायजों बा बिथांमोननि हेफाजाबजों मोनफ्रोमबो समस्याफ्रा सुस्रांजालांबाय थायो होननानै आङो बेखौनो माने दिनैनि दिनाव मिडियानि गेजेरजों आं बिथांमोननिसिमबो खावलायहरदेरनाय थाबाय।